नायगिरि नोंथांमोननो आङो मोनसे बाथ्राखौ फोरमायनो सानदों नैबे बिजाब सानस्रिनि मदिरा होनोब्लाथ' जोङो गोबां रोखोमनि मदिरा जानो हागौ खिन्थु आब'नि बे ओंथि बाहायनाया जोबोर ओंथि गोनां माने सानस्रिनिया माने जोंनि मेलेमनि गोसोनि साननाय बे सानस्रिनि मदिरा जायोब्ला गासैबो बिथिंनि माने जोंनि खन्थाइनि बा जोंनि बर' थुनलाइनि सायाव मदिरा जानांगोन बे बाथ्राखौ जोङो बेनिफ्राय मोननो हायो आरो बे बिजाबखौ आब'आ सोरजिनायनिफ्रायनो बे बिजाबनि थाखायनो आब'आ दाखालिसो बावैसो साहित्य एकाडेमि बान्थाखौ मोननो हादों अननानै बयबो जायफोरनाखि नायगिरिफ्रा बे भिडिअखौ नुदों अननानै नैबे सानस्रिनि मदिरा बिजाबखौ निश्चय फरायनानै खनसे नायगोन आं बेखौ मिजिंथिबाय आरो आब'खौ थुलुंगा होगोन जाहाथे जोंनि समाजाव जोंनि लिरगिरि हिसाबै अनसायनानै लागोन आरो मोनसे जाफुंसारनाय लामासिम लाबोगोन बेखौ आङो नायगिरिफोरखौ आसा खालामबाय अननानै जोंनि जे सानस्रिनि मदिरा बे आब'नि बिजाबखौ अननानै बयबो खेबसेब्लाबो नायथार बेखौ आङो Ayo, wal gaihena gemalai. गासिबो जोंनि बिटिआर कमप्लेक्स नायगिरि रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय दा आंजों लोगोसे दङ जाहैबाय खन्थाइगिरि माने दाख्लैसो साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि रश्मि चौधरी दङ दा आङो गिबियाव आब'निफ्राय मिथिनो लुबैगोन आब'आ जे बबे समनिफ्राय जे खन्थाइखौहाय बा जोंनि बर'नि थुनलाइ बे थुनलाइखौ सोरजिनायावहाय आब'आ बबे समनिफ्राय बाथाबारि बेलथारि आरो लगायफारानि बिहामजो दुजांमोननि इसिं खनानि माइब्रा बिदैयाबो खन्थाइ थुनलाइगिरिथ' नङा आं खन्थाइसो लिरखायो थुनलाइगिरि बुंनाय लोगो लोगोनो अराय खुसियै रंजाथों मोसाग्लांथों नङा बाङिनि नामावा एम्बु खेबजा खन्थाइखौ लिरजेनग्रोदोंमोन लिरनायनि बिथिङाव 2006 मायथाइनिफ्रायसो आङो खन्थाइखौ लिरजेनदोंमोन आरो जे लिरबाय आङो माने थाद'नाय गैयै मोनसेनि उनाव मोनसे जाखानि सम मोनै खालिनो लिरै फैदोंमोन आरो दिनै बे आगानसिम सफैबाय दिनैसिम आब'आ दोंबेसे खन्थाइयावहाय बाहागो लाबोखो बा दोंबेसे खन्थाइ सोरजिखो बिदि होननानै बुङोब्ला आं एक्सुवेलि बेखौ सानाखैयानो दोंबेसे जाखो आं सानाखै आरो सानाखैमोनबो आं बेबायदि बुकनिसिम सफैगोनबो होननानै नाथाय मोनसे दङमोन आरो जेनेबा आंनि जोंनि माब्लाबा नै बेबायदि लेखायाव बे मोनसे मिजिंमोन आरो बे मोनसे लेंहरनाय जाबाय दिनैसिम सानाखै आं बेसेबां खन्थाइ जागोन बाहागो लानायनि मादाव बा खन्थाइ आवरायनायनि मादाव आं गोबां खन्थाइ आवरायबाय बाहेरावबो थांबाय जे आङो फार्स्टआवनो थांदोंमोन आं त्रिपुरा बिनि उनाव आङो बिशाखापटनाम थांबाय दिल्लीयावबो खेबब्रै खेबबासो थांबाय जामशेदपुर बेंगलर बिनि अनगायै भुबनेश्वर खुलुमबाय गोबां थांबाय आङो सिक्किमावबो थांबाय जोबनाय गैयै आवरायगासिनो दं बा थांगासिनो बावैसो माबायावबो थांबाय झारखन्डआव दिनैसिम आब'आ एसेबां जे जायगा बेरायबाय बा एसेबां खन्थाइनि बिहोमाखौ जेनेबा सानलानानै फैबाय दा एसेखिनियाव आब'आ बे नोंनि जेसेबां दावबायनाय खन्थाइखौ लानानै एसेखिनियाव आब'आ दिनैसिम मोनसे देरहासार बान्था मोननो हादों खन्थाइनि बिमुङा राजखान्थि आथिखाल थासारिखौ लानानै थांनाय आङो बाहेरायाव थांनायावथ' बान्था हिसाबै बर'नि जानानैसो थांखादों नालाय बेयाव बान्थानि खोथा राजखान्थि साहित्य एकाडेमियानो हगार सोर बुजायनो हानो आं थाङो नों सोर नोंहा मा सोर बुजायनो हानो नों सोर नोंहा मा गोहो प्लेट' मेकियाभेलि मार्क्स लेनिन mwjangmwngन गान्धी जों जाम्बा जाम्थाखौ सोर फोरोंफैगोन सोर होफैगोन गियान नोंनि थाखाय गोहोनि सोलाय बेलाय नोंनि थाखायनो रां आरो मासुल पावारनि नारा-नाथा जों जाम्बा जाम्था सुबुं नोंखौ गोजाननिफ्राय नमस्कार नों नाथाय लोगो नागारा
जेराव सुबुं दं जेराव सुबुं दाराजों हादोर सामलायनायनि खोथा दं नों दं बेयावनो जोंनि हालामावबो नोंनो सम सम थासारिखौ माव खालामफैयो जोंनि जाम्बा जाम्थाफोरखौ हालाय नोंनि थाखायनो जानाङो सादा बुसा सुबुङा हालाय सिलाय जानाङो बिदा फंबायजों एना एनि जानाङो मोनसा मोनसि नोंनो सिमां दिन्थि दिन्थि फोजाखांबाय गादब जानाय हारिखौ गुरुदेवनिफ्राय बड'फासिम खौसेथिनि बान्दोजों बोनबाय नोंनो आलादा हादोरनि थाखाय सोमावसार होबाय सोरखौबा हाथियार देरहोबाय नोंनो सुथुर साननो होबाय बेरेखा सानग्राफोरखौ नाथाय जासिनाय हाया जाबाय सोर सुथुर सोर मिथुर हाय मा गोनांहा न' गैजायैनि थाखाय न' खोमसि गामियाव मोब्लिब नोरजियानो गाहाम सावस्रि खामानि गैजायैनि साख्रि लामा दालां गैजायै गामियाव पाक्का लामा दालां फरायसालि गैजायै जायगायाव फरायसालि आरो बेसे गोलाव लिस्टि जोंबादि जाम्बा जाम्थाया जेबो बुजि हाया नोंखौ गोजाननिफ्रायनो हरो नमस्कार नोंनिफ्राय जायो जों गोजान नाथाय नोंसो लोगो नागारा आथा सिथासो खालामबाय नों दं बैयाव जेराव सुबुं दं जेराव सुबुं दारा दं नों दं बैयाव जेराव दं लोगो जालाय बेलाय गोजोन सारिसिम गोसो सिंनिफ्राय साबायखर थाबाय जोंनो मोनसे गोथाव खन्थाइ खोनासंनायनि थाखाय दानिया आङो आदै बलेन नामा खोरोमदाव खाख्लारिमोन नामा आदैनिया जोङो आदै बलेन होननानैसो मिथियो आदैखौ आङो गावनि खन्थाइखौ फरायनो थाखाय खावलायबाय हारिनि थाखाय मोनसे जोङो हाथियार जागोन थारैनो सैथो दिनै आब'निफ्राय जोङो बेसेन गोसा माखासे बिबुंथि बे बिबुंथिखौ जोङो मोननो हाबाय गासैबो जोंनि बे नायगिरि रायजो राजा नोंथांमोना जायफोरानाखि दासिमाव लाइमोन हिसाबै सोलिगासिनो दं बिथांमोना आवा फावा थायालासिनो जे जोङो फरायनाय बिथिंजों लोगोसेनो जोंनि बे मावनो गोनां हाबा जायनाखि जोंनि थुनलाइ सोरजिनाय हाबाफारि खन्थाइयानो जा रायथाइयानो जा जेखि जाया मानो नैबे आब'मोननिफ्राय जोङो गोबां बिहोमाखौ जों मोननो हायो माया मोजोमा जोङो दिनै बर' समाजनि थाखाय जुदि जोंनि बर' थुनलाइ बर' राव बेखौ जुदि फोथांनानै लाखिनांगौ जायोबा निश्चय जोङो आब'मोननिफ्राय सोलोंनो गोनांगौ आरो बे बिथिङाव जोङो हाबा मावलांगोन आं बेखौ गासैबो जोंनि बे नायगिरि लाइमोनफोरखौहाय मिजिंथिनानै एसेखिनियाव आङो आब'आ जे जोङो बेखौ एसे थाखाय आङो बायदोंमोन ना रोजा रोजा साबायखर